NDFB-नि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै बारग' NDFB-फोरा उदां जानांगौनि दाबिजों दिनै चिरां जिल्ला बारग' NDFB इउनिटि फर्मआ रायजो राजा आरो हारियारि आफादफोरनि हेफाजाबजों चिरांनि हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुं गौमा खुंदों। बे सुबुं गौमानि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि बादियै मोननांगौ रिहेबिलिटेसन आरो केसफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबि दैखांनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। NDFB-नि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै बारग' NDFB-फोरा उदां जानांगौनि दाबिजों दिनै चिरां जिल्ला बारग' NDFB इउनिटि फर्मआ रायजो राजा आरो हारियारि आफादफोरनि हेफाजाबजों चिरांनि हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुं गौमा खुंदों। बे सुबुं गौमानि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि बादियै मोननांगौ रिहेबिलिटेसन आरो केसफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबि दैखांनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। दिनैनि तारिखाव चिरां जिल्लानि एक्स इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव बे सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिया हाग्रामा ब्रिजनि सेराव खुंफुंजादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो सरकारखौ खावलायनो गोसो खालामदों जे NDFB-नि फाउन्डार चेयारमेन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ जेन जोबथेसालिनिफ्राय अति हुनकाले थाबैनो जेन उदां अख्राङाव लाबोयो। दिनै अकल एक्स NDFB-आल' रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव नागिराखै, जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय साफ्रोम बर' हारिया दिनै रन्जन दैमारिखौ जोंनि हालामावनो थानानै रायजो राजाफोरजों थानानै समाजनि खामानि मावजानायखौ हास्थायदों। लोगोसे बर'ल' नङा, बर'नि अनगायै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दिनै रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरजों लोगोसे थानानै खामानि मावनायखौ हास्थायदों। बिनिखायनो जोङो सरकारखौ दाबि खालामदों जे रन्जन दैमारि सारखौ अति हुनकाले जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौ आरो समाजजों लोगोसे थाफानानै समाजनि खामानि मावनो बिथांनोबो मोनसे सुजुग सुबिदाखौ होनांगौ होननानै जोङो खावलायगोन। जोङो बिथां गबिन्द बसुमतारी, मोनसे समाव बिथाङाबो NDFB-निनो जेनेरेल सेक्रेटारिमोन। बिथाङा जिबायदि मन्तब्य लाखिदों मिडियाफोरनि गेजेराव बे टटेलि बेसलेस। बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों जे सुबुं गौमा होज्रि खावनायनि गेजेरजों रन्जन दैमारिया उदां जाया होनना बिथाङा बुंबाय थादों। नाथाय मा लामाजों उदां जागोन? मानो मावाखै बिथाङालाय सरकाराव थानानै? मानो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि जुदि बिथांनि गेजेरजों लामा दङब्ला मानो मावनानै खोन्थियाखै? दिनै जोङो लिगेल प्रसेसनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ। बिथांनि बेलखौ जों, बिथांनि हियारिंखौ जों आरो हाइकर्टआव लाबोफिनदों। बेजोंनो लोगोसे जुदि दुलाराय बर' माहारियानो रन्जन दैमारिनि जानानै होज्रि खावफायोब्ला, बयबो जुदि फंसे बाथ्रा बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा बुङोब्ला जों फोथायो आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि होज्रि खावनायखौ बेसेन होगोन आरो फैबाय थानाय समाव लिगेल प्रसेस आरो सुबुंफोरनि होज्रि खावनायनि जुनैनो जोङो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। थांनाय 18 तारिखाव क'क्राझार जिल्लायाव जि सानै व्यक्तिखौ इनकाउन्टार खालामबाय, फेक इनकाउन्टार खालामबाय, बिथांमोनाबो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारबोनाय बारग' NDFB-मोन। नाथाय बिथांमोनखौ हमना लाना थांनानै दाय गैयाब्लाबो फेक इनकाउन्टार खालामदों। बेखौ जोङो सोंखारियो आसाम पुलिस आरो बिटिआर सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर आरो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो सोंखारिगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव शान्तिखौ लाबोनो थाखाय जेन बेबायदि फेक एनकाउन्टारखौ खालामा
आरो बयबो बर' सेंग्राफोरा जेन बे ओनसोलाव रंजा खुसियै खामानि मावनानै फरायनानै बा आबाद मावनानै जों थांनानै थानो हायो बेखौ जोङो दाबि खालामगोन। लोगोसे जाय व्यक्तिफोरा फेक इनकाउन्टारखौ खालामबाय बिथांमोनखौ थाबैनो इनकुवारि खालामनानै साजा होनांगौ आरो जि ULB होननाय मोनसे हाथियार लाग्रा संगठन गठन खालामदों बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन जे बिथांमोना जोंनि बारग' NDFBफोरनि मुंखौ लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। रन्जन दैमारिनि मुंखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ। लोगोसे ULBखौ जोनोम होनायाव सोरनि राजनितिक षड़यन्त्र दङ बेखौ थाबैनो सरकारा बिजिरनानै दायनिगिरिखौ जोबथेसालियाव जोबनांगौ होननानै जों बारग' NDFBफोरा गोख्रोङै जोङो खावलायो। दा जों बे सुबुं गौमानि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायनो सानदों बा मिथिहोनो लुबैदों जे जोंनि बयबो मिथियो NDFBनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला लोगोसे BTR एकर्डनि सागानगिरि बिथाङा सासे सान्थिनि सुक्तियाव बिथाङा सागानगिरि जानानैबो दिनै बिथांखौ जोबथेसालियाव फिनलांफिनबाय। बेनि थाखाय जोङो दिनै खुद्रिखाङो आरो जोंहा दिनै सासे फाउन्डार गैयैयाव जोंहा टेकनिकेलि माखासे खामानि मावनायाव आरो जोंनि सेंग्राफोरखौ कन्ट्रल खालामनायाव जोंहा गोबांथार बेले बेजे जानानै फैबाय थादों। बिथां गैयैनि थाखायनो दिनैसिम जोंनिया रिहेबिलिटेसना दासिमबो जानानै फैयाखै। दिनैसिम गोबां आद्रा दङ। लोगोसे जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननि नामाव जि होनो गोनां एबा मोननो गोनां जों रायलायखानाय बेबो दिनैसिम प्रसेस जेबो जायाखै। बेनिखायनो जों लुबैदों रन्जन दैमारि बिथां एबा रन्जन दैमारि सार बिथां गयोब्लासो बेफोर खामानिया थाबैनो जागोन होननानै जों आसा खालामदों। बेनिखायनो जोंनो रन्जन दैमारि सारखौ थाबैनो नांगौ। बेजों मा रोखोमै बख'यो बख'आ बेखौ जोंहा बुंनांगौ गैया। जोङो बिथांखौ थाबैनो नांगौ। इतिमध्ये बिथां सरकारा बुंगासिनो जे थाबैनो गनाय जासिगोन होनना बुंदों। थारैनो गमारगोन नामा? थाबैनो गगोन होनायाथ' दानिल' नंला, गोबां सम जाबाय, गोबां सम जों रायलायबाय। थाबैनो गगोन, थाबैनो गगोन होननायखौ दिनै जों नुदों। बबेबा मोनसे जायगायाव दोनफैनायखौसो जों नुदों। नाथाय जों दिनै बेफोरबायदि बबेबा थाबैनो गनायनि नामाव बबेबा दोनहैनानै गबाय होननाय बुंनायखौ जों लुबैया। जोङो गनायखौ नांगौ, डाइरेक्ट गनायखौ नांगौ। बबेबा मोनसे जायगायाव थानानै बियो बिथाङा जोंजों अपेनै रायलायनो हागोन जों बेखौ नुहुराखै। बेखौ समासो खोन्थासिगोन। बावैसो मोनसे आफाद जोनोम जादों। बिथांमोना रन्जन दैमारिखौ गनांगौ होननानै लोगोसे नोंथांमोननि रिहेबिलिटेसनफोरखौबो फोजोबनांगौ होनना बुंदों। बे रिहेबिलिटेसन आरो मानगोनां दैमारि सार गनायनि प्रसेसखौ जोंनो खालामगासिनो दंखायो। जोंनि बे डेमनस्ट्रेसन बा गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजोंनो जों मावगासिनो दंखायो। मोनसे प्रसेसआव थांगासिनो दंखायो। जों बेनि थाखायनो दिनै सुबुं गौमाबो होस्रिखावनायबो लादों, मेम'रेन्डामबो जों गथायगोन एबा गथायदों। बेनि थाखायनो दिनै जों खावलायनो लुबैदों दिनै गोदानै हाथियार लानानै ओंखारनाय ULBनि बाथ्रा ULBआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौ जों साना आरोखि, गोनांथि गैया। जोंखौ लानानै बिथांमोना जेन दा बुंथों, मानो होनोबा जोंनि जि मावनांगौ हाबा जोंनो मावगासिनो दंखायो।